ट्रेक कोर्टनि रिजाल्टआ जाजमेन्टआ जुदि गाज्रि जानांगौबा बिनि दायनिगिरिया अकल प्रमद बर' आरो गबिन्द बसुमतारी बारग' एनडिबिफ्रा बिथांमोनखौ ओरैनो हगारनाय नङा। बिथांमोना थफ्ला जुखानाया मोजां। दिनैनि दिनावनो थांनाय 2020 सननि जानुवारिनि 27 तारिखआव बर' हारि एबा थामहिनबा एनडिएफबि एबसु इउबिपिअ जों लोगो नांनानै भारत सरकार आरो आसाम सरकारजों मोनसे एग्रिमेन्ट जादोंमोन। जाय एग्रिमेन्टखौ बिटिआर होनना बुंनाय जादोंमोन। नाथाय जोङो बिटिआर सुक्तिनि उनाव दिनै अनुभब खालामदों गोबाङा दिनै हान्थिनि दिन होननानै माबा फोरबो खुंनो हागौ, प्रग्राम खुंनो हागौ, नाथाय जों एनडिएफबिजों लोगोसे रोजा रोजा लाख लाख बर' रायजो राजाफ्रा दिनैनि दिना जेन दुखु गोनां मोनसे सान बेखौ दिनै अनुभब खालामदों आरो जों बारग' एनडिएफबिफ्राबो दिनैनि दिनखौ मोनसे दुखु गोनां सान आरो बर' जाथिनि थाखाय मोनसे आनलाकि डे होननानै जोङो अनुभब खालामनो गोनां जादों। मानो होननानै बुङोब्ला सुक्ति जाखांनायनि उनावबो दिनैसिम जोंहा 60 जननिबो बांसिन एनडिएफबिनि बिर जोहोलावफोरा जोबथेसालियाव जोबजानानै दङ। मोनसे समाव बुङोमोन दायो जायफोरा सरकार दैदेनबाय थादों प्रमद बर'जों लानानै जायफोरा इउपिपिएल सरकारनि दैदेनगिरिफोर बिथांमोना बाथ्रा बुङोमोन जे बै समाव रन्जन दैमारिनि जों लोगोसे जायफोर फास्ट ट्रेकआवहा कनभिक्ट जादोंमोन बै फास्ट ट्रेक कर्टखौ सोरबा अनजलि दैमारि मेडाम बा बै समावहा गभर्नमेन्टआव दङमोन हाग्रामा महिलारि बिथांमोनानो बिनानै लाबोदोंमोन होननानै बदनाम होयोमोन। नाथाय दिनैनि तारिखआव जों नुदों जोबथेसालियाव जायफोरा जोबजानानै दङ बिथांमोननि गेजेरनिफ्रायनो 27 जन व्यक्तिफोरा दिनै NIA फास्ट ट्रेक कर्टआवहा आयेन बिजिर जागासिनो दङ। दिनै बेखौ बिथांमोना गनायगोन ना गनाया? प्रमद बर'निफ्राय लानानै इउपिपिएल गभर्नमेन्टआव थानाय दैदेनगिरिफोरा बे फास्ट ट्रेक कर्टखौ जायफोरनि 27 जन व्यक्तिनि दिनै NIA नि फास्ट ट्रेक कर्टआव आयेन बिजिरगासिनो दङ बे फास्ट ट्रेकखौ बिथांमोना लाबोना होफैदों होननानै गनायगोन ना गनाया? दिनै बर' रायजो राजाफोरनो बिथांमोना फिननाय होनो नांगौ। आरो जुदि बे फास्ट ट्रेक NIA नि फास्ट ट्रेक कर्टनि रिजाल्टआ जाजमेन्टआ जुदि गाज्रि जानांगौबा बिनि दायनिगिरिया अकल प्रमद बर' आरो गबिन्द बसुमतारी आरो इउपिपिएलआव थानाय बेसेबां नेताफोर दङ बिथांमोननिनो दायनिगिरि होननानै बर' जाथिफोरा साननो गोनां बाध्य जादों। आरो जुदि इसोरा दा खालामथों नाथाय बे फास्ट ट्रेक NIA कर्टनि रिजाल्टआ जाजमेन्टआ जुदि गाज्रि जानांगौबा जों बारग' एनडिएफबिफ्रा बिथांमोनखौ ओरैनो हगारनाय नङा। बिथांमोना थफ्ला जुखानाया मोजां। बेनिखायनो जोङो खावलायदों मानगोनां NIA नि फास्ट ट्रेक कर्टखौ जेन जोंनि फैबाय थानाय समाव जाय बिर जोहोलावफोरनि आयेनखौ बिजिरगासिनो दङ बिथांमोननि फिथाइया बिथांमोननि जाजमेन्टआ जेन मोजां जायो बेखौ जों आर'ज गाबदों आरो हुमुग्र बर' रायजो राजाफोरखौ जों आर'ज गाबनो खावलायगोन जाय व्यक्तिफोरनि 27 जन व्यक्तिफोरनि आयेनखौ दिनै NIA फास्ट ट्रेक कर्टआव बिजिरगासिनो दङ बे जाजमेन्टआ जेन मोजां जाहैयो बिनि थाखाय साफ्रोम बर' रायजो राजाफोरखौ आर'ज गाबनो थाखाय जोङो खावलायगोन। बेजोंनो लोगोसे रन्जन दैमारि सारजों लोगोसे जाय व्यक्तिफोरा कनभिक्ट जादोंमोन हाइकर्टआवबो कनभिक्ट जादोंमोन बिथांमोननि केसखौ दिनै सुप्रिम कर्टआव जोङो फाइट खालामगासिनो दङ। बेल बुनो थाखाय जोङो गोबां डेट डिफार जाबोदों। बेल हियारिं खालामनो गोबां डेट लादों नाथाय डिफार जाबोदों। नाथाय फैबाय थानाय समाव मानगोनां सुप्रिम कर्टआबो थाबैनो जेन बेल हियारिं खालामनो थाखाय मोनसे चान्सखौ होगोन जों आखा फारिनाय लाखिदों आरो मानगोनां सुप्रिम कर्टखौ जोङो खुथारै खावलायहरदों आरो बिनि थाखायबो उमुग्र बर' रायजो राजाफोरखौ आर'जआव थानो थाखाय आरो इसोरनि गुदियाव आर'ज गाबनो थाखाय आं गुरैयै खावलायहरगोन। बेजोंनो लोगोसे आं बेखौ बुंगोन दिनैनि तारिखआवहा जे गोबां सुक्तिनि उनाव दिनै गोबां जोंहा मुंख्लंफोर दङ जाय मुंख्लंफोरनो दिनै एक्स ग्रेसिया होनो हायाखै। दिनै लासिंसिं आसाम पुलिसफ्रा दिनै जोंनि मुंख्लंफोरखौ भेरिफिकेसन खालामो मुंख्लंफोरनि न'आव थांनानै भेरिफिकेसन खालामो। जि हमायाव गावथार जाखांनायनि उनाव डेड बडिखौ आंनि फिसाला बा आंनि हौवा बा आंनि फिसाजो होननानै बुंनानैनो लानो हाया बैखिनि समायाव बोरैजाय पस्टमर्टेम रिपर्ट जों दिहुननो हानो? दिनै मुंख्लं न'खरफोरनि हमायसाया बे दिहुननो खुनु चान्सआनो गैया आरो गोबां बिर जोहोलावजोफ्रा अबेबा हाजो खंखराव
गोमानानै थाबाय गावथार जानानै थाबाय डेड बडि मोनासै बिथांमोननि थाखाय बोरैजाय पस्टमर्टम रिपर्ट मोननो बेनिखाय जों खुथारि खावलायबोदों सिगांनिफ्राय दाबो जोङो खावलायगोन बिटिसिखौ जायफोरा दैदेनबाय थादों नोंथांमोना काउन्सिलाव मोनसे आयेन पास खालामनांगौ जे एनडिएफबिनि मुंख्लं जेसेबां दोङो बिथांमोनखौ सिक्रिटि होनायनि जों लुगैयाखै जोंनि मार्टियास फेमिलिफ्रा लाख लाख थाखा फैसा लुगैयाखै साधारन गांसे लेखा बिलाइ लुगैदों जाय लेखा बिलाइनि गेजेरजों आंनि फिसालाया मार्टियार्स आंनि हौवाया मार्टियार्स ना बिखाफोर दाननानै बुंनो हागोन दिनै बेखौसो लुगैदों नाथाय बेखौबो 4 बोसोराव प्रमद बर'आ मावफुंनानै होआखै बे लासिं सिंनि बाथ्रा बेजोंनो लोगोसे गोबां जोंनि एनडिएफबिनि बिर जोहोलावफोरा दिनै जिबायदि सुक्तियाव लिरनाय दङ रिहेबिलिटेसन मोननांगौ अनसुंथाइ मोननांगौ बिनिफ्राय दिनै बन्सित जानानै दङ गोबां जोंनि बिर जोहोलावजोफोरा दिनै सुक्ति बायदियै जि गभर्नमेन्ट जब मोननांगौ बिनिफ्राय बन्सित जानानै दङ बेफोर मोनफ्रोम आकार मावफुंनांगौ दायित्वआ प्रमद बर' आरो गबिन्द बसुमतारी बिथांमोननिमोन नाथाय दिनै एनडिएफबिखौ अबेबा खनाथिं खोबथेनानै दोनदों एनडिएफबि होनना बुंनाय लोगो बिथांमोना मुगैदों मुजुलादों बिनिखाय जोङो खावलायगोन दिनैबो खावलायगोन जे बिथांमोना जुदि सरकाराव थानानै बे खामानिखौ मावफुंनो हायाब्ला फैबाय थानाय समाव बर' जाथिया नोंथांमोनखौनो मुगैगोन दिनैनि तारिखाव प्रमद बर'आ जेरै एनडिएफबिखौ मुगैदों बेबायदिनो बर' जाथिया प्रमद बर'खौ फैबाय थानाय समाव मुगैगोन बिनि थाखायबो नोंथाङा रेडि जाना थानाया मोजां